रायजो राजाफोर नैबेयावहाय जोङो नाला रिभार होननाय मोनसे जायगा दं बेयाव दालांनि सायावहाय नैबे आदैया फंनैसो बाथ्रा बुंनो सानदोंमोन बिथाङा जोंखौ लेंबोनायलाय जों बेवहाय फैदों जाहाथे बुंनानै होदो रायजो राजाफोरनि सायावहाय आरो लोगोसे सारमोनाबो जाहाथे नुथों। आच्छा आङो बे खामारपारा गामिनि गावबुरा दा दिनै BM चेनेलनि गेजेरजों आङो नैबे खामारपारा गामिनि बे नाला दैसा बे नाला दैसायाव मा अबस्थायै दङ दालांफ्रा बिनि सोमोन्दै आङो फंनैसो बे दालांनि जारिमिनखौ आं बुंनो गोसो जादों आरो रायजो राजाफोरनि सिगाङाव आं खोन्थानो गोसो जादों आरो जोंनि मानगोनां BTRनि जोंनि गाहाय प्रमद सारनोबो आङो मिडियानि गेजेरजों आं फोरमायहरनो सानदों जे बे दालाङा एबसुनि आमोलाव एसे दंफांनि मोजां बानायदोंमोन बे 1996-7आव एबसुनिफ्राय दंफांनि दालां मोजां बानायदोंमोन। उनावहाय जेब्ला BTC गभर्नमेन्ट फैयो हाग्रामा सारा जेब्ला BTC गभर्नमेन्टखौ सालायो अब्ला जोंनि बनरगाव समस्तियाव मन कुमार ब्रह्मआ EM जादोंमोन। बे आमोलाव मन कुमार सारा बे दालांखौ सेंसन हरदोंमोन खोनानाय बायदि 10 लाख हरग्रोदोंमोन नाथाय 10 लाखजों बे दालांखौ कमप्लिट खालामनो हायाखै। बेनि नामा नैबे बानायनाय नामा? दा माखासे मुराफोर दङ नैबे वालखौ बानायदोंमोन 10 लाखनि फैसा लाबोनानै नाथाय बे खामानिया मन कुमार ब्रह्मनि जितु 10 लाख फैसा हरनाय बे खामानिया दैसानिफ्रायनो जाखाङाखै आरो बेयो पेन्डिं जानानै थाबाय। बिनि उनावहाय जोङो रायजो राजाया बुंदोंमोन जे बे दालांनि अबस्थाया मानो बिदि जाखो नाथाय मन कुमार बिथाङा जागोन होननानै दिनै बे पेन्डिङैनो थालांबाय थादों। बिनि उनावहाय मन कुमार बिथाङा आरोबाव खेबसे देरहादों नाथाय बे समावबो बिथाङा बेखौ इनिसियेटिभ लायाखै। उनावहाय मा जाबाय जेब्ला मन कुमार बिथाङा जेनबाय अब्लाबो BTR दङ BTC दङमोन BTC सालायबाय थादोंमोन आरो राजिब बांगाल ओरैनो राजिब बांगाल होननानै जोङो बुङो नाथाय राजिब साराबो बे दालांखौ मावगोन होननानै आंनि सिगाङाव बुंदोंमोन। आंबो आसा थिदोंमोन राजिब सारा मावगोन होननानै नाथाय राजिब सारा खननै देरहानानैबो बे दालांखौ खुनुरुखुमै माने मोजां अबस्थायाव बानायनानै होआखै। दा नंखायनो थांनाय 17 बोसोराव बे दालांखौ मावगोन होनैनो खोथा होबाय थादोंमोन नाथाय दिनैसिमबो BTCआ मावफुंनानै होनो हायाखै। बिनि थाखाय जोङो दुखु मोनदों हाग्रामा सालायनाय BTCनि दैदेनगिरि बिथांमोनखौ। जाय हक जोङो बै समाव बिब्लाबो मोनाखसै मावफुंनानैबो होजायाखसै। दा आङो मोनसे खावलायनाय आंनिफ्राय मोनसे खावलायनाय जे दानि BTR सुक्ति जानाय जोंनि गोदान सरकार प्रमद सारा जाहाथे नैबे खामारपारानि नाला रिभारनि सायाव नालानि दैनि सायाव जाहाथे सारा बे दालांखौ कमप्लिट खालामनानै होयो नायसननानै जाहाथे बानायफैयो। मानोना जोंहा बे दालां नङाब्ला जोंनि खामारपारानि गथ' गथाय दावलिगुरियाव स्कुल फरायनो थांनाय दावलिगुरि हाथाय जानाय आरो गोबांथार रायजो राजाफ्रा बे लामाजोंनो थाबायो। मेन लामा होननानै बुङोब्ला बांद्राय बुंजानाय नङा बे लामाया मेन लामाखौनो होनजायो। गामिनि खामारपारानि मोनसेल' मेन लामाया बेनो। दा नंखायनो जोंनि खामारपारा आरो ओजोंहाय मदाथि
नालापारा खरिदा मदाथिनिफ्राय फैबोनाय नालापारा बिथांमोनहा बहाय बसबास खालामनानै दङ। जोङो बे गामि दरनै दरथाम बे ओनसोलनि गामिनि रायजो राजाफ्रा बे लामाजोंनो थाबायो, हारसा बर' बयबो थाबायो, साइकेल मटर बयबो सालायो। नाथाय जोङो दिनै बे दालां गैयिनि थाखाय जोङो दिनै माने ओरैबायदि गाज्रि अबस्थायाव थासारियाव दङ। आरो बेल' नङा, जोंनि गामियाव हाग्रामा सरकार खुंजेननायनिफ्रायनो दिनैसिम जोंनो लामा मोनसेबो सेंसन खालामना होआखै। जों बार बिबाय थादोंमोन जागोन होननानैनो दिनैसिम खामारपारा आरो गलकाता नालागुरि बेलथारिसिम थांनाय बे लामाखौ खुनु दिन जोंनो सेंसन खालामना होआखै। बिनि थाखायनो जोङो थांनाय सरकारखौ जोङो दुखु मोनदों, हाजासे दुखु मोनदों। बिथांमोनहा जोंखौ खोथा होयै थगायबाय थादों। जों नंखायनो थांनाय सरकारखौ जों थगायसुला होनदों आरो सानदोंबो। खारन मावाब्लाथ' सानखानांगोन, खोथा होनानै जुदि मावाब्ला जों बेखौ थगायसुलाखौनो होनखागोन। दा नंखायनो जि थगायनानै थांबाय 17 बोसोराव, नाथाय दानि गोदान सरकारा जाहाथे प्रमद सारा जोंनि बे दुखुथिया गामि रायजो राजाखौ अनखाङो, जाहाथे गथ' गथायफ्रा फरायनायाव डेभेलप जायो, रायजो राजाफ्रा जाहाथे डेभेलप जायो, हाथायाव थांनाय बाजाराव थांनाय मटर गारि सालायनायाव जाहाथे जोङो मोजां रोखोमै थांलाय फैलाय माने आप डाउन खालामनो हायो, कमिउनिकेसना मोजां जायो, जों बेखौ लुगैदों। आरो लामाखौबो बे बोसोरनि गेजेराव जाहाथे जोंनो रिसेन्टलि मावनानै होयो। खारन जोङो प्रमद सारखौनो जरदार भाबै जोङो खौसे जानानै जोङो माने रायजो राजाफ्रा गोदान सरकारखौनो नांगौ होननानै सोलायनायाव जों फैदों आरो सोलायदोंबो, जों देरहाहोदोंबो। दा नंखायनो आङो दानि गोदान प्रमद सारखौ आं खावलायहरबाय, जाहाथे सारा एसेबाबो जोंनि सायाव मदद होनानै जोंनि रायजो राजाखौ माने गोसोआव गोजोननाय लाबोयो आरो जोंनि बे गोदोसोनानै थानाय गामिया जाहाथे जौगाखाङो। बेखिनिखौ बुंनानै आं आंनि बिबुंथिखौ दोनथ'नाय जाबाय।